मा जाबावनो बुदला बुसि गावला गावसि बेनो जोबला आरो नै आंनि मोन्थायखौ आं होनानै फैबाय आरो मैया नोंथांमोना नुनो मोनखादों ससियेल मिडियाफोराव तामुलपुर कुंग्रिकेटाव जानाय जाथायखौ आरो नोंथांमोना नायलांबा भिडिअखौ मोजाङै बुजिनानै मोनगोन। बेजों लोगोसे निजोरा आब' नोंथांमोना गोबाङानो सिनाय मोनो बिथांमोननि गेजेरावबो रेलावनो बुलाय बुसि जादों मैदेर नायलां भिडिअखौ। माने दाबावैसो जोंनि कुमारिकाटा एरियानि सिङाव थानाय पानबारि गामियाव दहाय दा थांनाय हराव दाबावैसो मोनसे जाथाय जानानै थांबाय। बे जाथाया ओरैबायदि जादों माने जोंनि गामिनि गामि आफादनि बिथोनजों माने जों गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा गाबोन इलेक्सन दोङो होननानै गामियाव माने गामिखौ गार्ड होगासिनोमोन, गामि नेगासिनोमोन, बेंगासिनोमोन। बै समावनो जोंनि दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरानि मानसिफोरा फैनानै जों गामियाव बुफाय बुसि खालामदो आरो जोंहानि फादारजों लोगोसे सानै सुबुंबाव जाय माने गामियाव गार्ड होगासिनोमोन बै बिथांमोनखौबो गोब्राब बुनानै जोखोम खालामलांदो आरो लोगोसेनो मोनथाम फायारिं होनाय जादो आरो गं 2सो गारि लानानै गं 9सो गारि लानानै फैनाय जादोंमोन आरो बेखिनिखौनो आं बुंनो लादो दिनै। माने दा बेफोरबायदि राजखान्थिया जोंनि जायगायाव जानो नाङामोन नाथाय जानानै थांबाय। बेफोर मानि थाखाय जाखो? बे बिथोना जानो हागौ 43 नं दारांगुजुलि तामुलपुर बियाबनि जाय बिजाथि BJP दोलोनि बिस्वजित दैमारी बिथांनि थिननाय लेखायैसो जादों जानांगौ। मानोना बिथांनि BJP दोलोनि मानसिफोरानो बयबो दोंजोबखायोमोन आरो आं गावनि मेगनजोंनो नुदो बुफाय बुसि खालामनायखौ। बेयाव BJPनिनो मानसि गोजामोन आरो दा बे समाव आं बेखौनो लुगैयो जे जोंनि 43 नं तामुलपुरनि बयबो रायजो राजा सुबुंफोरा बयबो सांग्रां जानांगौ। गावजों गावनो बर'जों बर'नो दान्थे बिदान्थे आरो भिडिअ खालामनायनि दावराव दावसि बेखौ लानानै राजखान्थिनि बेलायावबो बिदिनो दान्थे बिदान्थे गोबां जायो। नाथाय राजखान्थिनि बेलायाव राजखान्थिया मोजांबो आरो राजखान्थिया गोबां लेथ्राबो। जाय मोजांखौ सायख'यो बियो मोजांथिं थाङो, नाथाय जाय गाज्रिखौ सायख'यो बिथाङा गाज्रि लामाथिं थाङो। जियानो जाया मानो राजखान्थिनि बेलायाव इलेक्सननि रिजाल्टआथ' 4 मे आरो 4 मेआव रिजाल्टआ फैगोन। नाथाय बेनि सिगाङावबो जोङो मा नुनानै मोन्दांथिना मोनो, मानोना सोर जेनगोन सोर देरहागोन एसे इंगितखौ मोनो आरो। जियानो जाया मानो इलेक्सननि रिजाल्टआ कमप्लिटलि 4 खालाराव फैनायनि उनाव जों गम मोनगोन सोर देरहायो सोर जेनो। जियानो जाया मानो भिडिअ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि।